लामा थाबायजेननाय बेखेवजेननायनि जाहा नै थालिर दानदों फिथा हाजेननो रिन्दाव ओरैनो हर खनसे थालिर दानजेनग्रोग्रायानो जाहा नै रिन्दावसो हा गुदियाव दान गुदियाव दानबाय थालिराबो नैबे माबा थाबायना है बेखौ हास्लिंसै आं बनायगोन र' जेबो नङा बेखौ ओरै हास्लिंना होबानो जानोसै थालिरखौ नै साफा खालामगासिनो उदालगुरि माजबाटनिफ्राय जोङो जागायजेननो लादों क'क्राझारसिम थाबायनाय आरोना थ' आथिंजों जों थांबाय थागोन थ' नैबे बिफाङानो जोंनि बेखेवजेनगोना थालिर बिफाङाव माने फिथा हानाय जासिगोन आरोना फिथा दोनथ'दो थ' जोङो रेडि खालामबाय आरोना लामा बेखेवजेननायनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थ' जोंनि हान्थिजेननायखौबो नुलांबाय थासिगोन थ' जोंहा रिन्दावा बानजेनसिगोन ना थालिरखौ लाबोदो सिखाखौ आं लानोसै थनै बानसिगोन आरोना बियो थालिरखौ दे मोननै बानखादो हागोन दा बडि गोनां मानसिलै लागाव जै आमुखिनि बोलो नामा बानबायलै जोंहा नै रिन्दावा बानजेनबाय आमुखिनि बोलो जोंहा थालिर बिफां खानो नै खुन्थि खस्थ' खालामनानै दानगासिनो रिन्दावा सालथिया रेन्दाव होनलाय बिनि मुङा औ आदाया मा थौ बुंदों होननाया आदो बोराय गामसा गाननायबा बिराद गाजासिन नुगौमोन गय दंफांजों माजों उनजों खामानि मावनायखौ ब्रा बे जं फारनायखौ खुन्थि फारनायखौ थ' थालिरखौ खाखांबाय आरोना नै दा बेयाव फिथा खासिगोन मानसि थांलाय फैलाय नालाय खाथ'वाखै दा खानानै माने बेखेवजेनसिगोन आरोना बेखेवगिरिफ्रा नैबे मार्टियार स्टम आरोना जेराव बिबार बावगोन नै बिबारफ्रा रेडि खालामजोब्बाय ना मार्टियार स्टमा बेनो आरोना थ' मार्टियार स्टमखौ माने साफा खालामजोब्बाय आरोना थ' बिबार बावनाय जासिगोन बिबार सिबार माने गासैबो रेडि खालामजोब्बाय आरोना दायो थ' दा जोंहा दैदेनगिरिफ्रा सफैथ'वाखै नै बिबारफोराबो जमा जाजोब्बाय आरोना जमा खालामजोब्बाय बिबार बावजेनसिगोन आरोखि ना थ' दैदेनगिरिफ्रा फैबाय आरोना फैजेनबाय नै माने बिबार बावनाय मार्टियार स्टमाव बिबार बावनाय हाबाफारिखौहाय जागायजेनसिगोन आरोना थ' भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर हेल' गाइस MS27 राइडार 32 आदाखौ दिनै लोगो मोनदों माने दिनै फार्स्ट टाइम अके मा बुङो लोगोफोर आर'नाइ गांसे लेंहरनाय रांखेब दैमारि बिथांनो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पिनिफ्राय गांसे आर'नाइ बावनो नागिरदों बिथांखौ सिगां जों फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय लोगोसे जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय दा हाबाफारि बायदियै बावसोमलांबाय बिथांमोननि जिउ सोलेरा जेन इसोरनि खाथियाव थाहैयो बिनि थाखाय जों बयजों लोगोसे 1 मिनिट आर'ज खालामनि जागायबाय
गोजोननाय बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि खोमसि भबिसतखौ दिनै जोङो इउनाइटेड फरामा सोरां खालामनो नाजादों। बेबायदि गोदोरथार थांखि लानानै दिनै इउनाइटेड फराम अफ एक्सलेन्स दिब्या दिनै जोङो खामानि मावनो नागिरदों। जों नुदों दिनै आसामाव हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानायाव चाइल्ड मेरेजखौ दिनै बन्द खालामदों, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ दिनै बन्द खालामदों। बिथांनि बे थांखिखौ जोङो इउनाइटेड फराम हिसाबै गोसो गोरबोजों जोङो बरायदों। जोङो थेंक इउ होदों आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। बे उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि भबिसतखौ खोमसि खालामदों। बेखौ दिनै फोसाबनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा नाजानायखौ जोङो वेलकाम खालामदों। आरो दिनै बेबायदि एखे थांखिजों जों खामानि मावनायाव जोंहा माखासे टेकनिकेल प्रब्लेम जानानै दङ। जायफ्रा बे प्रब्लेमखौ खालामनानै होदों, जोंनि हान्थिनायखौ दिनै बादा खालामदों। जों बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों, सम दङ दिनै नोंथांमोना लिगेल जोंनो पारमिसनफोरखौ होनांगौ आरो जोंनि बे हान्थिनायाव नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होनांगौ। जायफ्रा जोंखौ एसे बादा खालामना दोनदों, अर्थात जों दिनैनि तारिखावनो जों थाबायनो गोनांमोन, नाथाय जोंखौ दिनै माखासे उसुबिदानि थाखाय बन्द खालामनायखाय जोङो थाबायनो हायाखै। जायफ्रा जोंखौ बन्द खालामना दोनदों, जोंहा फोथायनाय दङ बिथांमोना गाबोन बा समफोरनि सानाव बे पारमिसनखौ होगोन आरो जोंखौ थाबायनो होगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। स' दिनैनि बे हाबाफारिनि जि बेखेव बिबुंथि बेखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। समनि उनावनो जोङो हान्जाखौ जों सुरगोन आरो जोंनि जि थांखिफोर गोग्गो समाज दानाय, खौसेथि, बेबायदि गासै थांखिनि सायाव जों फैबाय थानाय समफोराव जोंनिफ्राय दिनै जों अर्गानाइज खालामदों। इउनाइटेड फरामनिफ्राय जोङो लाइजाम जि गामिफ्राव मोनहैदों, जि गामिफोरखौ जोङो गेदारिं जानो थाखाय जों खावलायदों। अन्नानै रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे हेफाजाब होगोन आरो जोंनि बे समयसाफोरखौ फोजोबना लानायाव बयबो दिनै बाहागो लानांगौ। जों दिनै खौसे जादों, जों इउनाइटेड जादों आरो दिनै हयथ' बिथांमोना जायफ्रा मुंख्लं जालांबाय बे जायगायाव सेल्टार लानानै बिनिफ्राय जागायजेनदोंमोन, बिनिफ्राय आगान होदोंमोन, बिथांमोना हयथ' दिनै सोरगो रायजोनिफ्राय जोंखौ नाहरदों आरो जोंनि सायाव बोर सारस्रिदों आरो बिथांमोना हयथ' बिथांमोननि आत्मायाबो हयथ' दिनै गोजोननायखौ मोनदों। थ' दिनैनि जोंनि जिथु आगान बिथा खालामनानै इस्ट पाकिस्तान बयबो आखाइ खबदों।